आसलथे दिनै फोसावदिंनाय मिटिं नङामोन जोंनि पार्टीनि कर्मिफोरनि मोनसे वर्कशपमोन मोनसे ट्रेनिं बायदिमोन खिन्थु जोंनि पार्टी वर्कारनि बादैबो गोबां रायजो राजा बेयाव फैबाय आरो रायजो राजाखौसो साधारन पाब्लिकआसो संख्या एसे बांसिन जाबाय बेनिखायनो जों बेखौ पाब्लिक मिटिं होननानै हमना लाबाय जों जिबायदि मानसि जागोन होनना सानदोंमोन बेनिखाय बहुत बारा सफैदों आरो बेफोरनो प्रमाण होयो जे एबार इलेक्शननि रिजाल्टआ मा जागोन बेखौनो प्रमाण होयो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो बुंदों नोंथांमोननि गेजेरजों जे एबार सरकारा इउपिपिएलआनो थागोन आरो जों दिनै जुदिअ पार्टी वर्कारखौनो लिंदोंमोन दिनै हाजार हाजार रायजो राजाफोर फैबाय आरो बिथांमोनखौ जों लिङाखैनो जों खिन्थु जोंहा मिटिं दं होननाय लोगो लोगो बिथांमोना खोनानानै फैदों आरो बेबायदि फैनाय माने थारमाने बिथांमोना इउपिपिएलखौ मोजां मोनदों बिथांमोना जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जा परिबर्तनखौ लुगैदों मोनसे जौगानाय सफैनायखौ लुगैदों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि थानायखौ लुगैदों आरो गुबुन जाति गासै जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिखौ लुगैदों आरो जेराव गोजोन थासारि गोरोबलायनाय थागोन बेयावनो जौगानाय खामानि फैयो बेनिखायनो जौगानाय हास्थायनानै मोनसे गोदान गोग्गो गोथार सरकार हास्थायनानै लोगोसे सोलायनाय परिबर्तन हास्थायनानै दिनै बिथांमोना बेयाव नुजाथिफैदों आरो बेफोरनि गेजेरजोंनो जों सानो जे दुलाराय बर'लेण्डआव एबार मोनसे परिबर्तन जागोन आरो बे परिबर्तना जोंनि परे जागोन आरो हाग्रामानि एगेन्स्टै जागोन बे सेपारेट डाइरेक्टरेट डिमान्ड बे आयदाया जोंनि एग्रिमेन्टआव दंखायोमोन आसलथे सेपारेट डाइरेक्टरेट नांगौ होनना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा प्राय थांनाय 20 बोसोरसो सरकारजों डिसकासन खालामबोबाय थादोंमोन आरो आसाम सरकारा मालाबा नांगौ होनना मालाबा होगोन मालाबा होआ होननानै बिदिनो थांहां फैहां जाबाय थादों बेनिफ्राय 2017 मायथाइयाव असम सरकारा होगोन होननानै थिरांथा लाबायमोन बेनिफ्राय मा जालायखो जोंहा बर' थुनलाइ आफादा थांनाय 2018 मायथाइयाव जोंनि सेपारेट डाइरेक्टरेट नांलिया होननानै आसाम सरकारनि लिरनानै होदों दा बुद्धिखौबा सोर होखो दा जों एग्रिमेन्टआव एबार जोंनो जिहेतु डाइरेक्टरखौ सेपारेट डाइरेक्टर नांगौ आरो बेखायनो जों एबार एग्रिमेन्टआव बेखौ सोबाय आरो दिनै जों मोनबाय बेनिफ्राय दाखालि एसेम्ब्लियाव जिहेतु बेखौ बिल पास आसाम एसेम्ब्लियाव बिल पास जाबाय जे सेपारेट डाइरेक्टरेट जासिगोन आरो बे बिल पास होनायजों लोगोसे बिटिआर एग्रिमेन्टआ जे इमप्लिमेन्ट जाजेनबाय बिनिनो प्रमान जों दिनै गोबां राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदों बिटिआरआ जेबो गैया बेयो मोनसे दावदै गलासो सोरबा बुंदों आरो बिटिसिखौनो नामखौल' सोलायना बिटिआर खालामना होदों मानसिफ्रा जियानो दाबोथों बेखौ बिटिआरआ जोंनि थाखाय जोबोद मोजां सुक्ति आरो बे बिटिआर सुक्तिया गासै हारि हारिसाफोरनिनो मोजां मोनसे सुक्ति आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामजोबबा अन्तत जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'लेण्ड ओनसोलाव माने गासैबो रायजो राजाफ्रानो उपकार जागोन जौगानो हागोन सुबिदा मोनगोन थांना थानायनि खाबुखौ मोनगोन आरो जों लुगैदों जे बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया दिनै बुंबाय थादों जे बिथाङा बिटिआर सुक्तिखौ गनाया आरो बेखौ इमप्लिमेन्टबो खालामा आरो दा बिटिआर सुक्तिखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामा जोंहा ओनसोल हिसाबै जाति हिसाबै सुबुं हिसाबै बेसेबां खहा जागोन बेखौ हयथ' रायजो राजाफ्रा गोबाङानो सानजोबनो हायाबाबो गोरों गोराफोर बुजिदों जेरै हाग्रामा महिलाया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोर जौगानायखौ जोंनि फिसा फिसौफ्रा मोजां सोलोंथाइ मोननायखौ जोंनि फिसा फिसौफ्रा साख्रि मोननायखौ बिथाङा लुगैया मानोना बिथाङा खालि धनि मानसिनि थाखायल' सिन्था खालामो बिथाङा जिहेतु करापसन मा खालामो बेनिखायनो थाखा फैसानि बाथ्राल' सिन्था खालामो खिन्थु जों लुगैयो जे गोरिब मानसिफ्रा मोजां जाथे जौगाथों अन्तत गोरिब मानसिफ्रा थांना थानायनि लामाखौ मोनदों जोंनि गोरिब न'खरनि गथ' गथायफ्राबो मोजां सोलोंथाइ मोनथों गोरिब न'खरनि गथ' गथायफ्राबो साख्रि मोनथों जों बेखौ लुगैयो आरो बेखौ जों इउपिपिएलआ जिहेतु सुक्ति साखर खालामनायनि रेसपन्सिबिलिटि दङ बेनिखायनो जों बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन आरो इमप्लिमेन्ट खालामबा गासै बर'लेण्डनि रायजो राजाफोरनि थाखाय बे गासैबो सुबिदा फैगोन आरो जोंनि बर'लेण्डआ जौगागोन बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामा होननाया बिथाङा बुंदों खिन्थु होबथानो हानाय गोहो हाग्रामा महिलारिया गैया कारन इमप्लिमेन्टखौ खालामो स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट मोननैबो ज' जानानै बे बिटिआर सुक्तिखौ खालामदों बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिखौ जिखुनु उपायबो हाग्रामाया होबथानो नाजाबाबो कुनु बेखौ होबथानो हाया आरो सुक्तिया जागोन बा इमप्लिमेन्ट जागोन दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिला बिल पास जानांगौमोन आरो बेखौ बिल पास जानो थाखाय अन्तत केबिनेट मोनसे डिसिजन साथाम केबिनेट
साथाम माने केबिनेट मन्त्रि दं दिनै बिल पास जायाखैबा थारमाने जोंनि बर'नि साथाम केबिनेट मन्त्रियानो बेखौ जाजानो लुगैयाखिसै बेनिखायनो जायाखै जों खिन्थु लुगैयो जे बर' कालसार अट'नमास काउन्सिलाबो थाबैनो जानांगौ जों लुगैयो बेनिखायनो जों बे बर' कालसार अट'नमास काउन्सिला दिनै आसाम एसेमब्लि बिल पास जायाखैमोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामाखिसै आरो बे खालामैनि गुदियाव जों सानो जे बर'निफ्राय जिहेतु साथाम केबिनेट मन्त्रि दं बिथांमोनहा इन्टारेस्ट होआखिसै बिथांमोनहा गोसो होआखिसै आरो बिथांमोनहा हयथ' जाजानायखौ बानो बेनिखायनो जायाखिसै नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय दैफां नोलोबारि गामिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय मोनसे मावफारि बादा हिसाबै जों सावरायमेल मोनसे खुंदोंमोन दा बे सावरायमेल खुंनायाव जोङो मात्र इउपिपिएल दलनि जायफोरा पार्मानेन्ट मेम्बार सोद्रोमा आरो मावफारिफोर जों बिथांमोनखौ लानानै फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायनो होननानै जोङो जुथुमदोंमोन दा बे जुथुमनायखौ जनसाधारना दिनै मिथिनानै गासिबो लोब लोब माने हाजार हाजार प्राय बे 37 नं धनस्रि समस्तिनिफ्राय गोबां ओनसोलनिफ्राय दिनैहाय बे जेरैबायदि सुबुं दिनै थुबुर जाफैबाय बे थुबुर जाफैनायनिफ्राय आङो सासे माने बिजाथि हिसाबै इउपिपिएल दलनि बिजाथि हिसाबै आङो दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरा गाव गावनो मिथिनाय लोगो लोगोनो बेयाव फैनानै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै जोंखौ मोनसे थुलुंगा होफैदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दलजोंनो थागोन आरो इउपिपिएल दलजोंनो जोङो माने थाफानानै खामानि मावगोन बेनिखायनो इउपिपिएलखौ जों देरहाहोनांगौ बिनि थाखाय मोनसे थुलुंगा होनाय हिसाबै बिथांमोना गाव गावनो माने बिभिन्न ओनसोलनिफ्राय गारि गुरा लानानैबाबो सोरबा थाबायनानै सोरबा साइकेल फैनानैबाबो दिनै बेवहाय माने मोनसे सावरायमेल खुंनायाव मोनसे पाब्लिक बा सुबुं गौमा हिसाबै दिनै जि दिन्थिबाय बे दिन्थिनायनिफ्राय आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोजोनग्लायनाय हरदों आरो रोखा जानो हादों जे नैबे 37 नं धनस्रि समस्तियाव इउपिपिएल दलनि बिजाथि हिसाबै आं दिनैहाय देरहाखाबाय होननानै आं दिनैहाय बेखौ गोजोननायजों दिनै फोरमायनो सानो नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव आं दिनैहाय सासे बिजाथि हिसाबै गसंनानै आङो बेयावहाय बिभिन्न ओनसोलाव गासैबो ओनसोलाव आङो गिदिंनानै नुबाय जे बेवहाय जोङो रायजो राजा हिसाबै दिनै 74 बोसोर जाबाय दिनै भारत स्वाधीन जानाया अब्लाबो जोंनि दालां लामा गासैबो जों जौगानो हायाखै गरिब मानसिफ्रा दिनै जौगानो हायाखै खामानि दामानि दिनै मावनो हायाखै गोबां ओनसोलाव दिनैहाय सिमहालागै हाबनो लामा गैया बहाबा लोंनायनि दै गैया बहाबा डक्टर चिकित्सालय गैया बहा दिनै खामानि दामानि गैयिनि थाखाय जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां रायजो राजाफ्रा बा जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै खामानि दामानि नागारनानै सोरबा माने गुबुन रायजोफ्राव सोरबा दिल्ली मुम्बाइ सोरबा राजस्थान सोरबा बांगालरफ्राव दिनै खामानि मावहैनो जानो गोनां जादों ओंखायनो बैफोर मानसिफ्रा जाहाथे बेयावनो कर्म संस्थापन मोनदों खामानि मावनानै जानो हाथों आरो ओंखायनो बिथांमोननि थाखाय कर्म संस्थापन होनांगौ आरो जायफ्रा दिनै गरिब गुन्द्रा बिथांमोना दिनैहाय बेवहाय गोबां रोखोमनि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननायनिफ्राय दिनै बन्सित जानानै दं जायनि खारनाव दिनै गोबां दिनै आइजो माहारिफ्रा दिनैहाय बेयाव सोरबा रान्दि जानानै दं बेवहाय सोरबाया फिसा फिसौ दखान माने होनानै जादों बिथांमोनाबो सरकारनिफ्राय जेरैबायदि माने अनसुंथाइफोर मोननांगौ बेफोरखौ मोननो हायाखै ओंखायनो जोंनि बे ओनसोला बिराद गरिब जानानै माबादों ओंखायनो प्रथम आङो बांसिनै आङो गरिब गुन्द्रा मानसिफोरखौ आङो नोजोर होनानै आं खामानि मावगोन आरो बेवहाय स्पेसियेलि इयुथ फर्सखौ आङो माने खामानि दामानियाव सोसननो थाखाय कर्म संस्थापन होनो थाखाय जब होनो थाखाय आङो बेवहाय बाथ्रा होदों आरो बेनिखायनो दिनैहाय लोब लोब दिनै जायफ्रा दिनै इडुकेटेड जायफ्रा सोलोंथाइ मोननाय सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनैहाय सोलायनाय नांगौ सरकारनाव कर्म संस्थापन नांगौ जोंनो रायजो राजानो मोजां खुंथाय नांगौ होननानै दिनै ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्तिखौ
दिनै रुफाइन खालामनांगौ बिनि सार्थआव दिनैहाय गोबां रायजो राजाजों लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंजों थाफानानै दिनै खामानि मावदों आरो बेयावहाय जेसेबांखिनि माने इडुकेटेड बा सोलोंथाइ मोननाय सेंग्रा सिख्लाफोर दं सोरबा खम फरायनाय सोरबा बुरजा फरायनानै थाबाय दिनै बेखार खामानि दामानि गैया बिथांमोनाबो दिनै सोलायनाय नांगौ खामानि नांगौ होननानै दिनै बिथांमोना जोंजों गाव गावनो माने देहा मोदोम होसोमनानै दिनै खामानि मावनो होननानै ओंखारबोदों ओंखायनो बिथांमोनखौ आङो आसा होदों खोथा होदों प्रतिश्रुति होदों आं बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय 5 बोसोराव जेसे हायो आङो बिजाथि हिसाबै देरखांलाङोब्ला बिथांमोननि थाखाय आं खामानि मावलांगोन